हेल' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय दिनै प्रमद बर'नि सायाव सावरायगोन मोनसेल' खोथाखौ प्रमद बर'आ जोंनि रायजो राजाफोरनो फिननाय हो बिटिसिनि इलेक्सन जागोन ना बिटिआरनि 40टा कनस्टिट्युएन्सिनि जागोन ना 60टानि जागोन बेखौ रायजो राजाफोरनो फिननाय हो प्रमद बर' जेबो खोथा बुंनानै लाब गैया मिनिंलेस बेसलेस खोथा बुंनानै जेबो लाब गैया नोंथाङाथ' बुंदोंमोन 60टानि बिसायख'थि जागोन होननानै बुंबाय थादोंमोन आरो दिनैसिमबो मानो 5 बोसोर इउपिपिएल सरकारनि समानो जोबलायलायबाय अब्लाबो दासिमबो प्रमद बर'आ मानो लिरनो हायाखै प्रमद बर' बेखौ रायजो राजाफोरनो खिन्थानानै हो बे क'क्राझारनि सेक्रेटारि अफिसनि लांगोना मोखाङाव दिनैसिमबो मानो बिटिसि लिरनाय दं मानो बिटिआर लिरनो हायाखै बेखौ रायजो राजाफोरनो फिननाय हो जेबो लेक्सार होनना लाब गैया बिटिआर जाबाय होननानै बिटिआर लिरनांगौ ना बिटिसि लिरनांगौ मोनसे काउन्सिलाव खयथा नाम थायो मिस्टार प्रमद बर' बिटिसि काउन्सिल ना बिटिआर रायजो राजाफ्रा प्रमद बर'नाव सोंनानै ला आरो कुइसन खालाम रायजो राजाफ्राबो दिनैसिमबो बिटिआर एग्रिमेन्ट जाखांना 5 बोसोर जालायलायबाय अब्लाबो जोंनि क'क्राझारनि जि केपिटेल बे केपिटेलावनो प्रमद बर'आ बे बिटिआर बे मोनथामल' आखरखौनो लिरनो हायाखै रायजो राजाफोर दासिमबो बिटिसिसो लिरनाय दं बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल प्रमद बर'आ रायजो राजाफोरखौ थगायदों बे सिदा खोथा आरो प्रमद बर'आ फैबाय थानाय जि 2025नि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव प्रमद बर' आरो इउपिपिएलआ देरहाया आरो बे बिसायख'थिया जागोन रायजो राजाफोर बिटिसिनि बिसायख'थि आरोबाव 40टा समस्तिनिसो बियो बिसायख'थि जागोन प्रमद बर'नि बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोनायनि 60टा समस्तिनि बे इलेक्सन नङा रायजो राजाफोर बिसायख'थि नङा बियो जोंनि रायजो राजाफ्रा ओंखायनो कनसियास जानांगौ प्रमद बर'आ जोंनि बर' रायजो राजाखौ थगायदों रायजोफोर आरो बे 2025नि जि जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएलआ बिजेपिनि सापर्ट नागिरबायनानै दिनै फाग्ला जागासिनो दङ प्रमद बर'आ गोदाव सोराव बिथांमोना सानदोंमोन एक्सपेक्टिं खालामदोंमोन फैबाय थानाय 2025नि जानो गोनां जि जोंनि बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जाया बिजेपिनि अननाय एबा अक्सिजेन मोनगोन साननानै गोबां फ्रावदि खोथा बुंबोदोंमोन दिनै फैयै फैनानै 5 बोसोर जाबाय दिनै बिपिएफआबो हारसिं गेलेगोन इउपिपिएलआ हारसिं गेलेगोन होननानै दिनैसिमबो बुंनानै लानो हायाखै बिजेपिआबो अलरेडि चिफ मिनिस्टार आसाम हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनहा अलरेडि क'क्राझाराव फैनानै बुंखाबाय फैबाय थानाय जि आपकामिं बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिजेपि हान्जायाबो एबा दोलोआबो हारसिंनो इन्डिपेन्डेन्टलि बिसायख'थियाव पार्टिसिपेट खालामगोन एबा बाहागो लागोन होननानै बुङो अब्लाबो दिनैसिमबो दासिमबो इउपिपिएल आरो प्रमद बर'आ बिजेपिजों एलायन्स खालामनो थाखाय ट्राइ खालामगासिनो दं अब्लाबो जायाखै मानोना प्रमद बर'आ अलरेडि मोनथिखागौ इउपिपिएलआ अलरेडि मोनथिखागौ फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया बिजेपिनि अननाय मोनाबा सरकार दानो हाया बेखौ मोनथिखागौ बिनिखायनो बिथांमोना बिजेपिनि सापर्ट नागिरनानै दिनै फाग्ला बायदि दिनै दिल्ली गुवाहाटी दिसपुर खारग्लुंगासिनो दं अब्लाबो दिनैसिमबो बिथांमोना पजिटिभनेस रिजाल्टखौ मोननो हायाखै बारे बुंखाबाय बिजेपिआ जों हारसिंसो गेलेगोन खुनु जों रिजनेल पार्टिजों जों एलायन्स जाया होननानै बिथांमोना अलरेडि डिक्लेरेसन होसेयावबो इउपिपिएल आरो प्रमद बर'आ मानो दिनैसिमबो खिबु मानो खारफानो गोनां जाखो जाहोना मा सानदो रायजो राजाफोर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ ओरैबायदि दुरबल जेबो खामानि गैया खोथायावल' गिदिर जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन जेबो मावनो हायासै अलरेडि 5 इयार्स कमप्लिटेड जाबाय जेरैबायदि कमिटमेन्ट आरो एसुरेन्स होदोंमोन मावनो हायाखै रायजो राजाफोर आरो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा बयबो सांग्रां जानांगौ कनसियास जानांगौ आरो कनसियासलि जेब्लायबो खामानिखौ मावनांगौ मानोना प्रमद बर'आ सरकार दानो हाया बे सिदा खोथा रायजो राजाफोर अनलि फर 5 इयार्सनि थाखाय प्रमद बर'नो बेबायदि गल्डेन अपरचुनिटिसखौ होदोंमोन मानोना प्रमद बर'आ जि दिल्लीयाव थांनानै दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला फ्रम टुडे वी डोन्ट वान्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट
दिनैनिफ्राय जों आन्दोलन खालामला नांला बर' जाथिनि गांनाय उखैनाय लुबैनाय एभ्रिथिं गासिखौबो जों मोनफुंजोबनो हाबाय फुलफिल जाबाय स' जोंनो जेबो नांला बिनि थाखायनो प्रमद बर'आ फाइनाल एन्ड कमप्लिट सलुसन खालामदों दिनै गेम अभार 5 बोसोर प्रमद बर'नो चान्स होदोंमोन बे जोब्बाय जा फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफआनो सरकार दागोन रायजोफ्रा खुनु बाव बेले बेजे कनफिउज जानांगौनि खुनु दरखार गैया आरो प्रमद बर'नि जि थगायनाय दिनै फाइनालि गासिबो प्रुफजोब रायजोफोर रन्जन दैमारिखौ बख'गोन होनना बुंदोंमोन बियो गैया एमपि बिसायख'थि जोबखांनायनि उनाव बख'गोन होनदोंमोन बेबो गैया गासिबो थगायजोबनाय एभ्रिथिं इज आनएक्सपेक्टेड प्रमद बर'नि खोथा बुंनाया आरो जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ आं खावलायो बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो नोंथांमोना फैबाय थानाय समाव बिपिएफ पार्टिनो भट होनांगौ सापर्ट खालामनांगौ मानोना हाग्रामा महिलारिया जाहैबाय बर' जाथिनि सासे हिर' किं मानोना बिथांनि नेतृत्वआवनो बिथांनि इनिशिएटिभआवनो गोबां उन्नयन जाबाय उइथिन 17 इयार्सआव गोबां हिउज डेभेलप जाबाय नाथाय इउपिपिएल आरो प्रमद बर'आ 17 बोसोर वाटिबार बेफोरबायदि खोथा बुंबाय थायो दिनै मावनानै देखायदो प्रमद बर' नोंनि दुगा दुगा लेक्सार होनाय 60टा समस्ति बानायगोन एनआइटि बानायगोन सिआइटि बानायगोन गोबां बेफोरबायदि गिदिर गिदिर माने अनुष्ठान प्रतिष्ठान बानायगोन इनस्टिटिउसन बानायगोन होनना बुङो गासिबो दिनै आनसाक्सेसफुल अब्ला प्रमद बर'नि खोथाखौ जों मा फोथायनो मा ट्रास्ट खालामनो रायजोफोर प्रमद बर'आ सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ थगायनो हायो दिल्लीयाव थांनानै नांला क्राइटेरिया गैया दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननायनि जोंनो नांला होनना बुंनो हायोब्ला बे पलिटिक्सनि खोथासो बेथ' रायजोफोर ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदि प्रमद बर'आ लेक्साराव डेन्जार खामानियाव जेबो गैया जिर' हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जेरैबायदि उन्नति जादों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा नुदों बिथाङा जाखौ बुङो बेखौनो मावो बिथांबायदि आरो दैदेनगिरि जों मोननाय नंला बेनिखायनो जोङो फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ जों सापर्ट खालामनांगौ एगेन जोङो बिटिसिनि सिफ खालामनांगौ नोंथांमोना साननानै नायदो प्रमद बर'नि जि बिटिआर रेकर्डनि जि क्लसेसफोर बेनो दिनैसिमबो 5 बोसोर जालायलायबाबो इमप्लिमेन्टेसन जायाखै अब्ला माथो होनबावनांगौ रायजो राजाफोर दिनै बिटिआर रेकर्ड जाबाय होननानै प्रमद बर'आ बुङो दिनैसिमबो मानोथो बिटिआर लिरनो हायाखै बेफोर खम लासिंसिं नामा रायजोफोर बेथ' ओरैबायदि साननो गोनां दा बिटिसि ना बिटिआर होननानै गावजों गावनो कनफिउज जालायलायबाय थायो मालाबा बुङो बिटिसिआनो गैला होनना बुंलायलाङो फाग्ला फाग्लानि इउपिपिएलनि प्रमद बर'नि एमसिएलए इएम एमएलएफ्रा रिजेक्टेड जाबायब्ला बिटिसि गैलाब्ला दिनाउन्सिं जाबायब्ला लिरनांसिगौमोन ना बे मोनथाम आखरखौ बिटिआरखौ माथो लिरनो हायाखै प्रमद बर'आलाय नै दाखालि आसामनि चिफ मिनिस्टारा बुंबाय आरो सिगाङावबो बुंदों बिटिआर रेकर्ड जाखांनानै 6 दाननि उनावनो चिफ मिनिस्टारा बुंदों जेब्लायबो अलवेज बिटिसि गभर्नमेन्ट बुं आरो हदाय एरियानि नामखौ जाय बिटिसि रेकर्डआव जों एरियानि नामखौ बिटिएडि होननानै बुङोमोन बे बिटिएडिनि जायगाखौ सोलायनानैसो रिनेम खालामनाय जादों आरो अलरेडि बाव लिरनाय दंखायो रायजो राजाफोर बिटिआर एरियानि नामासो बिटिआर बाव खुनु सेन्स गैया देयर इज नो सेन्स बिटिसिआनो दासिमबो आरो फैबाय थानाय बिसायख'थिसिमबो थाबाय थागोन सिदा खोथा दिनै प्रमद बर'नि बिटिआर गभर्नमेन्टबो नङा बियो बिटिआरबो नङा जास्ट प्रमद बर'आ रेकर्ड खालामनानै लाबोदों खुगाजोंल' बुंबाय थादों लिरनायाव अफिसियेलि गासिबो नोंथांमोना एभरिवेयार नोंथांमोना नुनो मोनगोन बिटिसि which is known as बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल आरो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव कनसियास जानांगौ हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामनांगौ रायजोफोर थेंक इउ